जोङो माने रिटायार जाखांनाय उनाव जों मोनसे अनुभब खालामदोंमोन जों जिहेतु रिटायार जाबाय रिटायार जाबाबो जों समाजावनो दं समाजाव थानायखाय किसुमान बिबान थानायखाय जोङो आजिरा मोननाय फोरोंगिरिफ्रा ज' जानानै माबा मोनसे मावनो हायो नामा साननानै जोङो जयैनो मिटिं लिंनानै सावरायबाय सावरायनानै फोरोंगिरि आजिरा मोननाय सिलापुथार दख'रा फोरोंगिरि आजिरा मोननाय आफादखौ दाबाय आफादाव दाखांनायनि उनाव जों जयैनो सावरायनानै जों बे आफादखौ दानानै उद्देस्यफोरखौ मा लानो बेखौ जों सावरायलायदों सावरायलायनानै जों एसे गोबावहाय रायजो जाबाय जों प्राय 70आव जों फोरोंगिरियाव हाबदों बिनि आवगायैबो खिन्थाखादों बे ब्रह्मपुरा 1953आवनो बे गामियाव ब्रह्मपुरा दंमोन दिनैसिम जों आफाद दानायसिम जों बे न'खराव बोरै बोरै रायजो जादों आरो जों बेसेबां माने शिक्षा दिक्षायाव बा जिखुनु बिथिङाव जों बेसेबां दावगायनो हाखो बेखौ जोङो नागिरनो थाखाय जों मोनसे सावरायलायदों सावरायलायनानै जों मोनसे सेन्सास खालामनो नागिरदोंमोन आरो जों नागिरना जयैनो जों थिरांथा लाबाय जे सेन्सास खालामनो जे जोंनि गामिफ्राव जोंनि बे दखराव थानाय गामिफ्राव बोरै मा थासारियाव दङ बे थासारिफोरखौ मिथिनो थाखाय जोङो आफादनि जानानै जोङो मोनसे सेन्सास खालामनायनि बेबस्था माबा थिरांथा लायो आरो जों गामि गामि हाबनानै जोङो सेन्सास खालामो खालामनानै जोङो गामिफ्राव बे गामिया बबे समाव जिरायजेनामोन आरो बे गामिखौ सोर प्रथम दाजेनामोन बेफोरखौ जों गासिबो फारियै जोङो माने सेन्सास खालामो आरो एडुकेसन डिपार्टमेन्टआव बेसेबां आवगायखो आरो बायदि बायदि बिथिङाव जों बर' हारिफ्रा बे जोंनि न'खराव रायजो जानाय बेलायाव जों बेसेबां आवगायखो बेखौ जों सेन्सासाव बे लेखा फोरोंगिरि आगान लेखायावनो जों गासैबो बाहाय फारियै जोङो मानानै लिरथुमनानै दोनजोबखादों आरो बेखौ जों कमप्लिट खालामखांनाय उनाव जोङो बेखौ लेखा महरै दिरुननो थाखाय जों जुजा खालामो आरो जों नाजानायनि गेजेरजों बे लेखाखौ जों साफायनानै लेखा महरै दिरुनो आरो नामखौ जोङो फोरोंगिरि आगान दोनो दिनै बे लेखाखौ जोङो जोंनि रिटायार्ड फोरोंगिरिफ्रा लेखाखौ जोंनि रोंगौथि गोनां मानसिखौ लेंहरनानै बे लेखाखौ बेखेवनो होनानै जों थिरांथा लायो आरो बेनिखायनो जों सेभेन सापरि कलेजनि मा नाम प्रफेसार धनेस्वर नार्जारिखौ जों बेखेवगिरि हिसाबै लेंहरो आरो दिनै जों बे लेखाखौ बेखेवो बिथांमोननि जुगेदि आरो जों गोजोननाय मोन्दों बे जों दिरुननाय लेखाखौ दिनै बाहाय नुजाफैनाय रायजो राजाफ्रा जोंखौ गोबां सापर्ट होदों आरो जों थुलुंगा मोन्दों जे बे लेखाया मोनसे जारिमिन जोंनि दख'रानि बर' रायजो जानायनि गासिबो महरा सावगारिया बाहाय बेरखांदों बेखायनो जों बिराद गोजोननाय मोन्दों आरो रायजो राजानि सापर्टखौ जों मोननायखाय बिथांमोननिसिमबो जों रोजा रोजा साबायखर बावदों आरो बिथांमोननि थुलुंगायावनो जों इयुनाव आरोबाव जों थांनानै थायाबाबो जों आगान जेराव दोनदों बे आगानावनो गानानै जाहाथे फैगोन आजिरा मोननाय फोरोंगिरिफोरा जाहाथे बे हाबाखौ मावफुङो हारिनि थाखाय हारिखौ जौगाहोनायनि थाखाय बेनिखायनो जों बिथांमोनखौबो बयखौबो जों दिनैनि बिथिङाव गासै सफैनायखौनो जों गोसो गोरबोजों साबायखर बावो आरो जोबोद जों गोजोनदों एसेनोसै